खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog चेनेलखौ फिन खेबसेबाव बावबाय सहाय माजेयाव भगवान नाय महर लान सोनाफोर दामुगै एमफ्राय ब्लगफोरा जोबोद सोलामनाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो नायदो साइडआव नै मा रोखोमनि सुबुं माहारि फुंनिफ्रायनो दिनै अखाया हालाय गारलाय मिजि बाजानानै नै दखानाव थांसो जालायबाय आरोना थांग्रोनोसै उफाय गैया बिमा बुरै बिफाया ओमफ्राय आलदा हाबाफारियाव थांदों आरो सोनाफोर फिसालाखौ स्कुलाव दोनहैनानैहाय स' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव मा सेयार खालामनो हायो नोंथांमोनजोंहाय बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना दखानखौ नुदावदों होनबाथाय ओरैबायदि जारला आरोना लेंबाय थायो नुदावबाय बिदाजों फैनानैहाय बिमा बुरैया सेस ओमफ्राय सनाफोर ओरैनोसो मिनि बाला थागासिनो दङ एथ' दोखो मेंनाय देहा लोगोसेयैनो बायदि खोनाबाय थायो हायलाब मिनि बाला भिडिअ बानायदोंसो हय खिन्थु गोरबो खनाहै आमाय खनाथिंहाय एसे दुखुआ दङ भिडिअ बानायनो थाखायबो मानसिया माथो बदना मोनो आङो बेफोरखौ एसे माने हमनो हाबाय आरोना खायफा मानसि दङ मा होनो एसे दावखोनायखौ माने डाउनाव नाथ्रोदना दोननो साननाय बायदि रोखोमनि खना खनला रायखुमालाबाय थानाय ओमफ्राय बिसोर मिन्थिया नामा इन्जुराबो जे खोमा दङ लगेनो खोनाहैफिनगोन मिन्थिहैफिनगोन बै मानसिया बेफोरबायदि जानानै दं आरो आंनि जिबनाव बयबो खिथायो मानसिफोरनि जिबनाव बिदिनो जायो खोमा खिन्थु आंनाव दा बिदि जानानै दङ होमबाबो बिदि बांद्राय बोरैबा खोनाफिनबा एसे गाज्रि मोनो लगे रायखुमादोंबा आंखौ दा खोनाफिनथों आरोना आङो दखान दङ खाथियावनो प्रब्लेम गैया आरोना लांबाय मोनबाय इथाया मोनबाय बोरो लांबाय दाउआ लांबाय ओमफ्राय सनाफोर हामा आंनिबा बेबायदि सानो जोंथ' सोरबाफोर माबा एसे दावखोनाय नुदोंबा गोजोननायसो मोनो आङो सोलोंनो हायोबा सोलोंनानैसो लागोन आरोना मालाय बेबायदि आंबो एसे बेबायदि जानाय मोनब्ला दावखोनो हानाय मोनब्ला बेफोरबायदि लाबोनो हानाय मोनब्ला आंथ' बेफोरबायदिसो सानो आरोना स' बयनिबो साननाया मिलाया आं बेखौ मिन्थिखायो स' बाखि मोजां सानग्राबो दङ दे होथार दिनग्राबो दङ आंथ' जा भिडिअ खालामदों नोंथांमोना नुखाबाय माबायदि भिडिअ बानायो ना हराव ना अबेबा थांनानै बानायो ना मायो हरनि भिडिअ लानोबो बे संनाय खावनाय बायदिसिना लाबाय साननि भिडिअ लानोबा बे संनाय खावनाय बायदिसिना लाबाय बाखि बिदिसो बाखि अबेबा खना थांनानैथ' लाहैनाय नङाना माथो बुंबावनो आरोना सानग्राया सानथोंसै रायखुमाग्राया रायखुमाथोंसै बुंग्राया बुंथोंसै बाखि जबा मुसाहारिनिफ्राय मारगुलि डेन्सार ना अब्लाबो गोसोआव एसे बोरैबा मोनो बिथांजोंबो आंनो खिथादों आंखौ ओरै होन्दोंनो हाय खनायाव मा जाबावनांगौथाय होननानै मानो होनबा बिथां बायसान्स मालाबा सोरनिफ्रायबा खोनाया माथो नोंनि हिन्जावा बिदि गाज्रि मोनगोन ना ओंखायनो आंनो स्रां फोरमायनानै लाखादों होनबाय है मानसिफोरनि खोथाखौ नों मा खोनासंबाय थायो नोंलाय होनबाय बिदिसो जानांगौ पार्टनारा आरोना होमबा आरो जेबो नांला बे दुनियाव जाय नारसोमनो नागिरो इगनर पार्टनारल' थिग थानांगौ नङा होमबा सुनाफोर आंना बेसो साननाया बाखि बिराद शेयार खालामनांगौ दङ स' नोंथांमोना जोबजासिम फरायलांबाय थाबानो जाबाय ओंखायनोथ' खमायदों स्रां दै होदों आरो बांद्राय अभारबो सोजाखानाय नङाना दैयालाय लिरनाय दंखायो इन्सट्राक्सनावनो थान्दासो अखा हाबाय सुनाफोर कुलारनि बार जानांगौआ दिनै आरोना ओमफ्राय नै रायजानो हासिगौ आङो आंनि नांनाय एसे माफोरखौ माखौ फ्रुट नांना होबाय आरो दै सोदोंमोन नों नामा दैखौ थारखौ दे मोजां फोरोंलांखादो आं मोजां गोजां बोथोरानो सफैगौ सफैबाथाय खनायाव आराम सोफिननानै दोनसै आंहा नेक्स्टआव नांलायगोन ना ओमफ्राय सनाफोर आदारानै दुदालि ना मा गोसोम जानोनो मैया लानानै फैदों मा होनो ओंखामाबो जानथ'वाखै बेनिफ्राय मा होनो नै बेजों जागोन जाहैदों आरोना गाव खनसे लाबोनाया दासो पेकेटसो जोबदों बेजोंनो एग्लिनोसै आरो अमा बिबु गैला नालाय अमा बिबुजोंसो बिराद गोथाव जादोंमोन गाव जायाना नङाबा अमाजों संगौमोन आङो ओमफ्राय बाखि ओरै मोनखाबायानो बिराद लेथेफेथेनो दङ नै दासिमबो सेटिं खालामनो मोनजोबाखै आरोना गैयाना जाजोबाखै बुस्थुफ्रा ओंखायनो लेथेफेथेनो दंथ'यो बैफोराव बांद्राय इसेबां जायाखै खावसे जाजोबदोंबाबो आंनो बिराद गालाय गुजाय मोनबाय थायो आरोना बेबायदि लेथेर फेथेर नुबाय थाबाथाय जेब्लासिम सेट खालामनानै लानो हाया अब्लासिम माथाया आंनाबो गाज्रि जाबाय थागोन नैबेफोरावबो लेथेर फेथेरसो दङ साराय जाननानै लाबाय आं सुनाफोर एग्लिलाबायनानै लागोनसै आरोना आंना माबा थास' बुस्थुबाथाय मानजानो गिनायासो बिराद अभार आरोना रावनाव मानाबा आंनाव माननो नागिरो नालाय
बिदि दुदालिखौ गोदो माइ गायनाय समाव सावरिफ्रावहाय अमा बेदर अमा बेबुजों जौ खाजिजों एवनो होनायसो जायोमोनलै जालाबाय थाया आंथ' बायनानै जाबाय थानाय जाया हजोंबो बिखुनजो माजोंबो बुहुद खममोनलै बेफोर बुस्थुखौ जानायानो जायाखै आरो गोदो सिख्लायावबो न'आवबो जानाय बुहुद खमखा नै दा जि गोबावजोंसो आरोना नाफामजों ना गोरान होनो सिदलजोंसो जाफेरबावाखै आङो संलाबायनानै जानो नायसै बिथाङा जानो होननानै लाबोदों जखौनो थांनोसै बावथारला सोरबा सोरबा आगैमोना सोंगासिनो दङ गुमैया थांनो जायाखै नामा होननानै जाथारसिगोन सनाफोर ओरैनोसो हायलाब हायलाब दङ आङो दुखुनि समाया फैथारगौ आंनाबो आरोना अब्लाबो जाखिनि टाइम एसे दंबावो एसे मोजाङै मोजां थांहोनोसै बिथाङाबो बिराद हेरेसमेन्ट जागासिनो दङ बेस्रा बिमाया सारायाव थाव लुदों नायसाय माब्लाबानो अखान दै सिरनायाव ओइ हुइ नाहर बावनाय नङा बिनाव नाय मा इसिबां अयथासारहाय फैदो सामब्राम सेरनानै लाबो सनाफोर हे इसोर गोथाव जाना हो दे बिथां जानो लुबैनाय ओंख्रिनि खोथा बिदि होनायनि जाहोना जाहैबाय आंना मालाबा बिराद गोसो होनानै संबाबो अहे साननाय बायदि जाया आरोना हाजार गोसो होनानै सङा आरो मालाबा जाला माला संबाबो ओरैबायदि गोथाव याम जायो दाबा मायदि जागोन हारि अमासो मिथिगौ अब्लाबो गोसो होनानै संसै आङो र' जय हो ओमफ्राय सनाफोर फिसाजोआ एसे दिगदार खालामनायखाय आं ओंख्रि संनायखौ फारि देखायबाय थानो हायासै आरोना ओमफ्राय बेयाव आङो सिजलखौ हरखाबाय सिजल होनानै एसे एवनानै ओमफ्राय दै एसे होबाय आरोना बुस्थुआ बासिया साननैसो जाबायसोमोनदां दैया रानबायमोन थाजा लाबोनायाथ' बिराद दै ओंखारो खिन्थु बियो बुहुद दै खम ओंखारदों आरोना दै होनानै थेल खालामना लानोसै दालि सालि ओंख्रि संखाबाय पटल एवखाबाय आरो थालिर दावखा दंमोन आलुजों एवखाबाय बेखौबो आइटेमा बुरजा खिन्थु मिरामिस टाइपनिसो आरोना नैबे सिदलल' ओंख्रि मोननाय लोगो लोगो सनाफोरा ओमफ्राय जोङो ओंखारबायानो नायदो साथामजों जाबनाय न'खर दावहायानो जोबनो थाङाखै नालाय जोंना लागावसो दासिमबो नै ओमफ्राय 50,000नि फास्रा गांसेखौबो लाबावलायबाय मैया सुनायखौ गुफुरखौथ' मैया सुवामोन लाखाबायानो ओमफ्राय गांसेल'सैसो गोथार आरोखि ओमफ्राय नैबेखौ स्राय लाबावबाय ओमफ्राय सोरबा बुंदों आंनावबो दङ बिदि फास्राया फानफैनाय आंबो लाखिदोंमोन गांनै आरि होननानै ओमफ्राय आंना गांथाम आरोना मोजां मोनदों आं लानो थेलेबलेबनो नै ओमफ्राय फिसाजो सेबथा ओमफ्राय सोरनाबा लामाखौ नुनाय मोन्दोंना मानो होनबा बे लामाजोंथ' आं बुहुद भिडिअ बानायखांबाय आगोलफोरावहाय ध्यान होदोंबा सिनायसिगोन आरोना सनाफोर अबाय फैदों नायदो पुराना मालिकनि न'आव फैदों सनाफोर मानो होनबा गालाय गुजाय खामानि एसे दंबावो सौफैबायानो जोङो टेनटेने सफैबाय सोनाफोर फैबानोसो इमसनेल जाफिनलायो आरोना जेबो नंला ओमफ्राय नै लोगोनि जादा फाग्लिया दाख्लैयो सिलपात्ताखौनो सोनानै लांफादों आरोना आंहासो सिखावगोन जाबाय नङा होमबा फाग्लि सिलपात्तानि थाखाय ओमफ्राय आङो नुनाय लोगो लोगो अखानायैनो फन हरनानै खिन्थाखादों माने सिलपात्ताया आंनाव थांफ्लांदों होननानैहाय किटचेननि बुस्थुखौ लोगोआसो पेक खालामदों नालाय बेस्रा बेखौ मालाय मा रायबावनो मा मिन्थिबावनो आंनो सानबाय आरो ओमफ्राय बे आब' मालिक मोननिखासोमोन ओमफ्राय नैखौनो सानथाम सानब्रै उनावसो लाबोफिननाय जाबाय आरो माने गोजौआव लांखाया गाहायावनो दोनखानायमोन आरोना लायाहाय मालायनि बुस्थुखौ मा हामा आरो आंना माबायानो गैयाबा बेखौलाय मा इउस खालामनो आंलाय माने ओमफ्राय सनाफोर जोंहा नै डिस थोरसिखौबो दाखालि लांनाय जायाखैमोन सानथाम सानब्रैसो जालाय लांबाय मालिकआसो बोरैबा मोनलाय लांसिगोन बे रुमखौबो खालि खालामनानै दासिमबो लांफैया होननानै आरोना लानानै लांफैबाय जोङो नै बोरै लांनांगौ एसे टेनसन जाबाय मानो होनबा मानसियानो जाबखानाय साथाम ओमफ्राय बोरै हमनो बोरै मानो आगोलावबो लाजाया स्कुटिनि बे थाङै थुङै ओमफ्राय मिन्थिखाबाय आं बोरै लांनो आरोना ओमफ्राय आब'नोबो लामायावनो फन हरनानै खिन्थाहरखाबाय बिदि लांफैबाय आरो सिलपात्ता आखाइखौबो लाबोबाय होननानैहाय ओमफ्राय नै नायदो आंखौ आंनिनो फाला जामारबाय आरोना सनाफोर बिदिनोसै जेबो नङा फोर्दा थांनांगौबा बबाव मानसि आरोना हमथानो लोबोर नै बिनिसै आरो केमेरा हमबावलायनाय अखाबो थाइफ्रिबाय सफैनायजों अखा थाइफ्रिनायजों अखाया मिजि दंखायोमोन आरोना ओमफ्राय गैया आब'आथ' अफिसाव थांबायमोन ओमफ्राय आरो आदा मालिकआ दंमोन आरो ओमफ्राय खोनाथाय ओंखारासै जेबो नंला जायखिया लानानै फैबाय जोंहा दा माला लागायनाय जायो बिफा थांबानो टिभिया नांथारसिगोन जोंना मबाइलखौथ' आं होखायानोसै दा बिफानि मबाइलजोंसो टाइम पास जागासिनो दङ टिभिखौ बियाखै आरोना बिफा थांबाथाय थांनायनि सिगाङावनो लागायनानै होनांगौ नङाबा महा दिगदार खालामगोन बिमानि मबाइलासो सेलाय बेलाय जाबाय थागोन आरोना गेलेखारनोथ' मा होनबावनो सिला ओमफ्राय नै सिलायाव गेलेबाय थाया एसे लामाखौबो लुगैयो आरोना ओंखायनो इयावनो दसे थाथ'नोसै ओमफ्राय बिमाया बेयाव नेबाय थानांगौ आरो गबथबनो बाखांखांनो खामानि आरो गालाय गुजाय सनाफोर दिनै
बिथाङा आं सोलायबोखाय ओमफ्राय एसे फायखाना बादोंखौ साफा खालामदों माने सासे आब'ना फाहामखानाय दङ ओमफ्राय बियो एसे बाहायोमोन नालाय जोङो साफा खालामनानै लाथ'नोसै आरो बेखौनो ओमफ्राय नै दाख्लै फुनाय हाग्रायाबो खावसेल' फुनो मोनबाय अखाया हादानानैसो होबावबाय बिथाङा सोलाबा साफा खालामलांनोसै सोलाबाबा आं लासै लासै खालामलांबाय थानोसै आरो ना ओमफ्राय गावथ' होनदों र' आं खालामना गालांगोन होननानै आरो सोलाबाबा आं दंसै बेखौलाय मा सिन्था दाबो सनाफोरनै गालाय गुजाय लेथेर फेथेरानो दंबावो बेफोरखौ सेट खालामनो हाबासो आरिबासो एसे स्र' जासिगोन आरो आंना जिबना खालि बेफोरखौल'सो एसे एसे खालामनानै लानो हादों उन्दुग्रोनो आन्थाना उन्दुग्रोनो आन्थाल' आरोना लासै लासै फोसाबबाय थानोसै माथो खालामबावनो भुज बिथाङाथ' ओरैसो होनबाय आरोना मा होनो आसलि जुद्धआवसो 5 मिनिटसो रेस्ट मोननो हाबावो खिन्थु बेहाय 5 मिनिटबो रेस्ट मोनासै होननानै एकदम मिनिनानै थैनोसै आरोना आरो न'खर दावहासो बियो ओरैनिफ्राय ओरैनिफ्राय बुस्थु बुथुमलाय बुस्थु जुलाय बुस्थु मालाय माने देखायजोबनो हाया आरोना सनाफोर बेफोरखौथ' मिन्थिखासिगोन देखायाबाबो नोंथांमोनाबो आरो गाव गावनि निजा न'बा आलदा खोथामोन मा खालामनो बेनिफ्राय बैयाव थांनाय दा बुंसै सनाफोर हेरेसमेन्ट आरो माला जोबगोनथाय जोंनि न'खर दावहाया बुजिना मोनला आरोना ओमफ्राय अब्लाबो बे फैफानाय सिलभार थाखाखौ हैनो मोननानै बिराद मोजां मोनदों आरोना आंनि मोननांगौ बुस्थुआ आंनि लायनांगौ बुस्थुआ जेब्लाखि मोनदोंला बेखौ बाथो खिन्थु आंनि हरनांगौ बुस्थुबाथाय आंहा माने खर'आ उन्दुनो ओंखारा आरोना हाजार फिसा बुस्थुआनो जा दा हैनो मोननानै सान्थि मोनबाय नङाबा हैया माया हैनानै फैबाय जेबो नंला दा गोसोखौ स्रां मोनबाय नङाबा सिखाव बायदि जागोन ना बेफोर बुस्थुखौ लाबोनानै सिरि थायोबा है बार्थडे बेखौनो हैफिन नामा होननानै स' बिदि जेबो नङा हैनानै स्रां लोगोखौ दाख्लैनो रायखादों आंखौसो रायबाय थादों नोङो आरो मालायनि बुस्थुखौ सिखाव बायदि जुनानै लाबोदों नोङो होननानै गावहा ओमफ्राय बै गावहाबो न' सोलायदोंमोन नालाय आगोलाव बेलेगाव थायोमोन ओमफ्राय राजा गोरलैयाव बियो फिसाजो गस्लायाव दोननानैहाय न'आव थांदों गामियावहाय गाहाथ' मालिकनि गाफुराखौनो लानानै थांदों जाहैदों बिदि होनै मिनिदोंमोन आंहा होनबाय आं जेबो लांफाया दे आं जेबो लांनो गोसो गैया आं मोजाङै गथि नायनानैसो लांगोन होनबाय थेवबो सिलभार थाखाखौ सोनानै लाबोथारदों जायखिजाया बिथां थांनायनि सिगाङावनो अबेबा खामानिफोरखौ फोजोबनानै लाथारनांसिगोन एसे मथा खामानिखौ बाखि फिसा फिसौआथ' आं हजम खालामगोन आरोना ओमफ्राय एथ'बां गैलाबो स्राङानो जागासिनो दङ दा बे एसे बुस्थु थोरसि दोनग्रा मा दोनग्रा दोथाबनाय मानाय ओमफ्राय नै दा टिभि एन्टेना लानानै फैबाय बेखौ दोथाबनाय मानाय माने खनसेनो बे दोथाबग्राखौ लेंहरनोसै आरोना ओमफ्राय सरायनो बेसेना बारा बखिबाय थाला आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय